खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 माग दान 1431 एबा 29 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। खरसाया बांगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोजौ गाहाय जागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना बांसिन गोब्राब। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआव दिनैनि साना सरासनस्रा जागोन। गावनि जिउ लोगोरिनि बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंनो नाजा। गावनि आंगोफोरजों रायज्लाय। सोरखारि आयदाफोराव सोलोजों खामानि माव। फालांगियाव गोसो हमथा। नोंथाङा खामानियाव आखा-फाखा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। नोंथाङा नोंथांनि सोरजिथायजों गावनि अनजालुनि गोसोखौ देरहानो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआ दावगालांगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआ नारसिननायजों बुंफबनाय जागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै बेसेनफोरा सरासनस्रा जागोन। खाफालनि सायाव फोथाय, नाथाय गोब्राब नाजा। आयआ मोजां जागोन, नाथाय खम जानायनि थाखाय खरसायाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुं गोसो होगोन आरो गावनि गावारि जिउआवबो गोरोबलायनाय लाखिनो नाजागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां आरो मोजां साननायफ्रा नोंथांनि गोसोआव फैगोन, जाय नोंथांनि सोमोन्दो आरो नोंथांनि खामानिखौ मोजां लाखिगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय साना जोबोद सरासनस्रा। नोंथाङा मोजां रां आर्जिनो हायो जुदि नोंथाङा दोरोङारि महरै रां थिसनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कर्क राशि। खाफालआ देरहागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो होगोन। नोंथाङा गोजान दावबायनायाव थांनो हागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना गोख्रों आरो नोंथाङा मोजां फिथाइ मोनगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि ग्रहफोरनि जिउआ एसे नारसिनथाय गोनां जानो हागौ आरो दिनैनि साना मोजां मोनलायनाय जिउ खुंग्राफोरनि थाखाय मोनसे लोरबां सान। बेनिखायनो बेबादि जेबो दाखालाम जाय नोंसोर सानैनि गेजेराव नांलाय-खमलाय सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। नारसिननाया गोसोआरि महरै जोबोद बांद्राय जानो हागौ, बेनिखायनो बेनिफ्राय ओंखारबोनो नाजा। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना मोजां। खाफालआ देरहागोन। नोंथाङा माबा मोनसे गोदान हाबायाव आखाइ होनो साननो हागौ। गुबै सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मुलाम्फा जागोन। हाबा जानाय सुबुंफोरहा मोनसे मोजां नखरारि जिउ थागोन आरो गुबुनफोरनि फारसे गोसो बोहोनाया बांगोन। हुदाफोरा सोलायगोन। गेलेनायाव गोसो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। फालांगियाव मुलाम्फानि लामाया गेवगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा गावजों गाव फोथायगोन आरो नोंथाङा मोजां मोनलायनायाव गोमालांगोन। बेयो खामानियाव मोजां। नोंथाङा नोंथांनि खस्थ'जों रां रैखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि। हरखाब बांलांनाय खरसानि थाखाय नोंथाङा गोसोआरि नारसिनगोन। बे साना मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथाङा गावनो मोनसे गिदिर अनथोब होनो हागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि जिउआव नारसिननाया बांनो हागौ। गावजों गाव फोथाय आरो रावखौबो गोरोन्थि फोरमान खालामनो दा नाजा। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना मोजां जागोन।
नोंथांनि नाजानाया फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, मोजां मोनलायनाय जिउ खुंग्राफोरनि थाखाय साना गोजोनथाव जागोन। गावनि अनजालुखौ खुसि दोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउनिफ्राय नारसिननाया खारगोन आरो नोंनि जिउ लोगोरिया नोंथांनो गोबां खुसि होगोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांनि गोब्राब नाजानाया जाफुंसारगोन। गरमेन्टनि मुलाम्फा मोननो हायो। नोंथांनि सावस्रिया गोख्रों जागोन आरो नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ फेजेनगोन। गोनांथार खामानिनि थाखाय दिनैनि साना मोजां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि, नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों जागोन, नाथाय माखासेफोरा थारैनो गोसोआरि जागोन। नोंथाङा नोंथांनि बिमानि फारसे मोजां मोननाय मोनगोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना गोख्रों जागोन। खाफालनि गोहोनि थाखाय नोंथाङा खामानियाव जाफुंसार मोनगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआ गावजों गाव बुजिलायनायनि बिथायाव मोजां जागोन आरो मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावसोरनि सोमोन्दोआव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि, सानखौ दावबायनायाव बारहोनाय जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआ जौगानाय गाहायनि गेजेराव जागोन। दिनैनि साना मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोख्रों सान। नोंथाङा जाय आयदायाव खामानि मावनो लुबैदों, जाफुंसारनायखौ बेयाव मोननो हायो। गुबै सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराबो नोंथांनि गोसोखौ बोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, राङारि महरै साना मोजां जागोन, नाथाय थेवब्लाबो माखासे खरसाया नोंथांखौ दुखु होनो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरा मोनसे मोजां हाबा जानाय जिउ मोनगोन। बिसोर गावजों गाव मोजाङै बुजिगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि सोमोन्दोआव गासैबो गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ बोखारनाय जागोन आरो गावजों गाव मोजां मोननाया बांगोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै साना एसे लोरबां, बेनिखायनो सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरजों माबा मोनसे जुनिया बाथ्रा रायज्लायगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि नखरारि जिउआ जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय सानफोरा सरासनस्रा। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बागै जोबोद गोसो गुदुं जागोन आरो गोसो होनानै खामानि मावनाया मोजां फिथाइ होगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो, अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।